दिनै 16 मे दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान फालिथाय 1992-16 मेआव दुलाराय बाथौ गौथुमखौ गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बेखौ दाफुंना लानाय जादोंमोन आरो बेबायदिनो दिनै आसामजों लोगोसे आसामनि बायजोआव थानाय जिखिनि बाथौ सिबियारिफोर दङ बियाब आफाद गामि आफाद जिल्ला आफाद बे सानसेनि हाबाफारिजों दिनै गाजा गोमजायै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोराव दिनै फालिदों आरो थिग बेबायदिनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि गाहाय बाथौ थानसालियाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि आरो गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ लाफानानै जोंनि केबिनेट पर्यायनि बिबानगिरिफोरा बेवहाय बाहागो लाफैनानै दिनै जोंबो सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंदों। बै समाव दुलाराय बाथौ गौथुमखौ जोनोम होनाय रुपनाथ बसुमतारी बिथांनि दैदेननायाव आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बानेश्वर बसुमतारी बिथांमोननि नाजानायजों दुलाराय बाथौ गौथुमखौ दाफुंनाय जादोंमोन आरो बे बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौ खौसे खालामनानै मुलुग दरबाराव बर'नि गुबै बे बाथौ धोरोमखौ गोसारहोनायजों लोगोसे राव थुनलाइ आसार खान्थि हारिमु गासैखौबो मोनसे धोरोमनि गेजेरजों सिनायथि होलांनायजों लोगोसे बर' माहारिखौ बिश्व दरबाराव गायसननो थाखाय बै समावनो सिन्था सरसा खालामनानै दुलाराय बाथौ गौथुमखौ जोनोम होदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै जायगा जायगा बाथौ थानसालि लुनाय जिल्ला आफादफोरनि जिखिनि सोद्रोमथि गोनां बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनै खामानि मावबोदों। दिनै खोमसि फोथायनाय गोबां गेजेराव जोंनि गेजेराव जादोंमोन बेफोर लासै लासै गैया जालांदों आरो बेजोंनो लोगोसे जौ जुवा दिनै बर'नि गेजेराव गोबां जाबोदोंमोन बेफोरो धोरोमनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि जेखिनि हाबाफारि लानानै खामानि मावबोनायनि गेजेरजों बेफोर दिनै लासै लासै गोमालांनो हमदों आरो जोबबोनो हमदों आरो सोलोंथाइनि हारावबो दुलाराय बाथौ गौथुमा नाजानानै गोबां खामानि मावबोनायजों बाथौ आश्रम जिल्ला आफादनि गेजेरजों दाफुंना लानो हादों आरो बेजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 54 बाथौ आश्रमा दा दङ सोलिगासिनो दङ आरो बेनि खामानिखौ जोङो केबिनेट पर्यायाव सावरायनानै जोङो बिनिनो बिबानगिरिफोर होनाय जादों। थिग बेबायदिनो जोङो गोबां खामानिफोरखौ मावनो लादों जेरैबायदिहाय थानसालि लुनाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियावबो थानसालि लुनायनि खामानिया सोलिगासिनो दं। बेबायदिनो थानसालि ओंखारनाय बायदि जोङो ब्रान्च अफिस हिसाबै क'क्राझाराव थानाय बागानसालियाव जिखिनि क'क्राझार नोगोरनि बागानसालियाव बेबो जाफुंबाय। उदालगुरि जिल्लानि बे हिरिम्बा बाथौ थानसालि बेबो आबुं महर मोनबाय। थिग बेबायदिनो जिल्ला आफादनि गेजेराव गोबां बाथौ थानसालिफोर मोनबाय आरो आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्ट दा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाय आरो बिखुनाय बायदियै जेरैबायदि बिथांमोना खामानि मावनो नाबोदों थिग बेबायदि बिथांमोना दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनानै गोबां थानसालि होनाय आरो दुलाराय बाथौ गौथुमखौ मदद खालामबोनाय जों दिनैनि समाव मोननो हादों। मानो होनबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेवहाय 12 कौटि टाका होनायनि बाथ्रा बिनिनो 2 कौटि टाकाया रिलिज जाबाय आरो 10 कौटि टाका दंबावो आरो बिनिनो गंफ्रोमबो बाथौ थानसालि माने 1000 बाथौ थानसालियाव 5 लाखै थानसालि लुफुंनो आरो थानसालि फोसाबनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जागोन होननानै बुंदों आरो बाथ्रा होदों आरो बिनि खामानिखौ दुलाराय बाथौ गौथुमा प्रसेस खालामनानै दोनदों आरो थिग बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमखौ सोलिनो हानाय अबस्थासिम लाबोनो थाखाय 50 लाख राङारि अनसुंथाइ यारलि होनो थाखाय रादाय होदों आरो नैबे फैबाय थानाय बाजेट सेसनावनो बेनि फुलफिल खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। जोंजों सावरायजों आरो बे थानसालि 5 लाखखौ नभेम्बरनि दानावनो रायजो राजाफोरखौ लानानै चेकखौ रानगोन होननानै बिथाङा बाथ्रा होदों। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों।
गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गोविन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 970668087 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।